बा खोमसि सुनि माथो बा लोंनायफोरा बा बा जोंना थाग्रा जायगाया बेनोलै नै मोनाहां मोनाहां जाबाय मोनाहाय भिडिअ खालामदोलां नोंसोर जुमाय लोंनायखौ सामफ्रामबो लोङोलै होनना खोन्थाहरदों भिडिअ हरनि होला नै सासेना रं नाम्बार फैलायबाय रं नाम्बार फैलायबाय नै नैलै आंना ब्लेकटपसो गैला हां खनसेनो नै जाबाय जाबाय होनलाय गैला ओइ नै सिख्लाया फैबाय